खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो उफ्रा विधानसभा बिसायख'थियाव देरहासार जानो हानायखौ लानानै एनडिएनि गेजेराव गोबां रंजानाय देरहासार जानो हानाय बिजाथिफोरखौ गाजा गोमजा रंजा बाजानि गेजेरजों बरायनायखौ नुनो मोननाय जादों नाथाय रंजा बाजानि गेजेरावनो सामुगुरि आरो बिहालियाव फिन हिंसायारि जाथाय उफ्रा विधानसभा बिसायख'थिनि अक्ट' फोसावनाय समनिफ्रायनो सामुगुरि बियाबाव गोबां हिंसायारि जाथाय जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो गोबां नारा नाथानि गेजेरजों भट होनायनि उनाव दा फिथाइ फोसावखांनायनि उनावबो फिन आरोबाव हिंसायारि जाथाय जादों सामुगुरि बियाबाव सामुगुरियाव बिजेपिनि बिजाथि दिप्लु रन्जन शर्मानि देरहासारनायखौ लानानै रंजाबाय थानायनि गेजेरावनो बे हिंसायारि जाथाया जादों फोरमायथिनाय बायदिब्ला बिजेपिनि माखासे मावथिफोरा कंग्रेसनि मावथिफोरनि मोखाङाव बा सिगाङाव बमा गावदोंमोन बेखौ लानानैनो मोननै दोलोनि मावथिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादों बुलायलायनाय जादों आरो गोफार हाथियारजोंबो सुनो नाजानायनि अजद सिखांदों ओजोंहाय बिहालियावबो बिजेपि आरो कंग्रेसनि मावथिफोरनि गेजेराव बुलायलायनाय जाथाय कंग्रेसनि बिपेन दासआ बिजेपिनि मावथि प्रान्जल हाजरिकाखौ गाग्लोबदों लावथिजों खर'आव बुदों आरो मोदोमाव बुदों जायनि थाखाय बिथाङा जोखोम जानो गोनां जादों आरो देहा फाहामसालियावबो थिसननो गोनां जादों बेबायदिनो सामुगुरि आरो बिहालियाव फिन आरोबाव हिंसायारि जाथाय जानायखौ नुनो मोननाय जादों सावगारियाव नुनाया बिथांमोननि जोबथा सावगारि नलबारियाव जानाय राजमेलायाव बिथांमोनहा थांनानै बे सावगारिखौ सेबखांहैदोंमोन नाथाय दुखुनांथाव फैफिनबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथाय जानानै बिथांमोनहा हरखाबै रुंसारि जानो गोनां जाबाय बजालिनि भबानिपुराव गिख्रंथाव आरो दुखुनांथाव मोनसे जाब्रबथाय जादों गासै 7 लोगोफ्रा बरपेटानिफ्राय नलबारियाव राजमेला नायनो थांदोंमोन राजमेला नायनानै बिथांमोनहा फैफिनबाय थानाय समावनो हरनि 2 रिंगासो समाव बजालिनि भबानिपुराव गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों फोरमायथिनो गोनांदि 7 लोगोफोरा मारुति अमनि भेनजों नलबारिनि राजमेलाखौ नायनो थांदोंमोन नाथाय फैफिनबाय थानाय समावनो बिथांमोननि गारिया ट्राकनि उनाव गोख्रोङै सौख्रांदों जायजों 7नि मादाव 7यानो जिउ खोमानो गोनां जादों आरो 2आ गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों जोखोम जानांनायफोरखौ बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जादों ओजोंहाय जिउ खोमानांनाय 7नि मुङा जाहैबाय मिजानुर रहमान 32 बोसोर बैसोनि साबिर आलिम खान आलिमुद्दिन खान मनिरुल इस्लाम आरो मिजानुर खान बिथांमोननि रुंसारि जानायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफ्रा दुखु मोननाय फोरमायथिदों आरो रोजा रोजा सुबुंफ्रा फैनानै बिथांमोनखौ जोबथा बिदाय होफैदों आसामनि मोनबा बियाबावबो एनडिएनि बिजाथिया देरहासार जानो हानायखौ लानानै साबायखर बावदों आरो गोजोननाय जासिहरदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसेनो 10 डिसेम्बरनिफ्राय 20 डिसेम्बरनि गेजेराव मोनबा खामानिफोरखौ मावनो आखायाव लानायखौ बिथाङा फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला दैबानाजों खहा जानांनायफोरनो अनसुंथाइ होनाय जागोन माइक्र' फाइनान्स लन वेभार बिथांखिनि गेजेरजों 50,000 रांसिम लन थानाय आइजोफोरनो एनअसि राननानै होनाय जागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव डिस्टिंक्शन मोननाय फरायसाफोरनो आनन्दराम बरुवा बान्थाखौ राननानै होनाय जागोन थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल राननानै होनाय जागोन आरो हायार सेकेन्डारियाव 60 जौखोन्दो बा बेनि बांसिन जौखोन्दो मोननाय फरायसुलिफोरनो आरो 75 जौखोन्दो बा बेनि बांसिन जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जानो हानाय हौवासा फरायसाफोरनो स्कुटि राननानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बेफोरनि अनगायैबो 1 निफ्राय 10 डिसेम्बरनि गेजेरावनो रायजोनि 3rd आरो 4th ग्रेड साख्रि मावनायफोरनो थाखाय मिउचुएल ट्रेन्सफारनि थाखाय पर्टेलखौ बेखेवनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा मिउचुएल ट्रेन्सफारनि पर्टेलखौ बेखेवनानै होनाया मोनसे गोजोनथाव खौरां मानोना गोबां सुबुंफोरानो बा गोबां सरकारि मावथिफोरानो गाव गावनि न' बांखौ गारनानै गोजान गोजान जायगायाव ट्रेन्सफार जानानै दंहैयो बिथांमोनहा गावनि ओनसोलथिं फैफिननो थाखाय दा बे मिउचुएल ट्रेन्सफार पर्टेलाव एप्लाइ खालामनो हासिगोन हादरनि 48 विधानसभा बियाबाव उफ्रा बिसायख'थि जादोंमोन आरो 2 लकसभा बियाबनि थाखाय बिसायख'थि जादोंमोन आसामजों लोगोसे यूपी पान्जाब केराला वेस्ट बेंगल आरो उत्तराखंडआव उफ्रा बिसायख'थि जादोंमोन बिनि फिथाइखौ मैया फोसावनानै होबाय 48 विधानसभा बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानायनि मादाव आसामाव 9 बियाबनि थाखाय उफ्रा विधानसभा बिसायख'थि जादोंमोन जायनि फिथाइखौ मैया फोसावनानै होबाय सिडली बियाबाव एनडिएजों मदद होजानाय UPPLनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा देरहासार जानो हादों गासै बिथाङा 95,243 भट मोननो हादों आरो 37,016 मार्जिनजों अदेबानि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हादों ओजोंहाय BPFनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारी बिथाङा
58,227 भट मोननानै जेननो गोनां जादों। ओजोंहाय सामुगुरियाव बिजेपिनि बिजाथि दिप्लरन्जन शर्मा बिथाङा देरहासार जानो हादों। 81,321 भट बिथाङा मोननो हादों। बिहालियावबो बिजेपिनि बिजाथिया देरहासार जानो हादों। दिगन्त घाटवाल बिथाङा 50,947 भट मोननानै देरहासार जानो हादों। दहलायावबो बिजेपिनि बिजाथि निहार रन्जन दास बिथाङा देरहासार जानो हादों। 69,945 भट मोननानै बिथाङा देरहासार जानो हादों। आरो बङाइगावआव एनडिएजों मदद होजानाय एजिपिनि बिजाथि दिप्तिमय चौधुरी बिथाङा 74,734 भट मोननानै देरहासार जानो हादों। अदेबानि आसामाव एनडिएनि गासै बिजाथिफोरानो देरहासार जानो हादों। उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि अनगायैबो महाराष्ट्र आरो झारखन्डआव बिधानसभानि बिसायख'थिनि भट होनाय जादोंमोन, जेराव महाराष्ट्रआव 288 मासिनि थाखाय भट होनाय जादोंमोन आरो झारखन्डआव 81 मासिनि थाखाय भट होनाय जादोंमोन। महाराष्ट्रआव बिजेपिजों दैदेनजानाय महायुति कलिशनआ देरहासार जानो हादों, जेराव बिजेपि, शिबसेना आरो एनसिपि दं। बिथांमोनहा 288 मासिनि मादाव 235 मासियावनो देरहासार जानो हादों, जेराव बिजेपि दोला हारसिङैनो 132 मासियाव देरहासार जानो हादों। ओजोंहाय झारखन्डआव मोन 86 मासिनि मादाव जेएमएमजों दैदेनजानाय इन्डी एलायन्सआ मोन 56 मासियाव देरहासार जानो हादों। जेएमएमनि दैदेनगिरि हेमन्त सोरेन बिथाङानो फिन थामथि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रि जानो हागौ। ओजोंहाय लकसभा बिसायख'थियाव केरालानि वायानाड बियाबाव प्रियंका गान्धीआ गसंदोंमोन, जेराव 6,22,338 भट मोननानै बिथाङा देरहासार जानो हादों आरो 4,10,931 बांसिन भट मोननानै बिथाङा मोनसे रेकर्ड खालामदों। मानसि गोमानायनि खौरां। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै लामा ससेयावनो आन्दायनानै थालांदों सोमदोन बर'जों लोगोसे प्रणब राजबंशी मुंनि सुबुङा। फोरमायथिनो गोनांदि सोमदोन बर'आ गुवाहाटी सानसारि बाथौगुरिनि थागिबि महेन्द्र बर'नि फिसाज्ला। फोरमायथिनाय बायदिब्ला सोमदोन बर' आरो प्रणब राजबंशी बिथांमोनहा केरालानि आर्नाकुलामाव खामानि मावनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय अन्ध्र प्रदेशनि रेनुकुन्डा रेल स्टेशनाव ओंखारदोंमोन। बेयावनो सोमदोन बर'आ गोमानानै थालांदों बा आन्दायनानै थालांदों होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय गुबुन दाबसे जायगायाव प्रणब राजबंशीआबो गोमाहैदों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो बिथांमोनखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला न'खरनि सोद्रोमाफोरनो जाहाथे खौरां हरो बेनि थाखाय खावलायहरदों। नाम्बारा जाहैबाय 8473839306। खेबसे बुंबावनि 8473839306। बे नाम्बाराव नोंथांमोनहा न'खरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरनो हागोन। सिडलीआव एनडिएजों मदद होजानाय इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ गोबां भटजों देरहासार जानो हानायखौ लानानै रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद, धोरोमनि आफाद, माहारियारि आफाद, मेलेमजिबिफोर लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, अशोक सिंघाल बिथांमोननिसिम साबायखर बावदों प्रमद बर'आ। मा जाहोननि थाखाय देरहासार जानो हानाय बेनि सायाव बिबुंथि होदों प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बे 4 बोसोराव रायजो राजाफोरजों सिथाबनानै खामानि मावदों, बेखौ रायजो राजाफ्रा बुजिदों। बेनि अनगायैबो इउपिपिएलआ रायजो राजानि थाखाय मा मावगोन आरो मा मावदों बेफोरखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायदोंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय हाग्रामा महिलारिनिया फोसावदिं मेल खुंनो थाखाय मानसियानो गैयामोन। हाग्रामा महिलारिनिया गावनि मिशन गैया, रायजो राजानि थाखाय जेबो बिथांखि गैया। बेबायदि राजखान्थिया दिनैनि सानाव जायगा गैया होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफनिफ्राय गसंनो थाखाय रावबो बिजाथियानो थानाय नङा होननानैबो बिबुंथि होयो आरो गाज्रि साननाय हनाय लानानै बिसायख'थि गेलेयोब्ला देरहानो हानाय नङा होननानैबो बिबुंथि होयो प्रमद बर'आ। क'क्राझाराव जानाय टेरिटरियेल आर्मि रिक्रुटमेन्ट रेलीनि अक्ट'खौ बांहोनाय जाबाय बा फोलावनाय जाबाय। क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि, चिरां आरो तामुलपुरनि लाइमोनफोरनि थाखाय क'क्राझाराव टेरिटरियेल आर्मि रिक्रुटमेन्ट रेली खुंनाय जादोंमोन। 22 नभेम्बरनिफ्राय लानानै 26 नभेम्बरसिम जानो गोनांमोन, नाथाय बेखौ दा बांहोनाय जाबाय। अदेबानि 27 नभेम्बरसिम जासिगोन। जाय बिथांमोनहा बाहागो लायाखै बिथांमोनहा बाहागो लानो हागोन आरो जायफोर बिथांमोनहा बाहागो लाखांबाय बिथांमोनहा फिन आरोबाव बाहागो लाबावनांगौनि गोनांथि गैला होननानै बिटिआर सरकारनिफ्राय फोसावदों। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो
कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों